जों जत साइमानो त्रिपुरा हास्टेओ चिनि त्रिप्रासा रक नेशनल पार्टी बा जातीय पार्टी फ्लाइका हके चिनि बखाने कक साइमाया चिनि इच्छा मते सामन खाइमाया अब चिनि एक्सपेरियेंट ताई त्रिपुरा हास्टेओ त्रिपुरा सारने बागै त्रिपुरानि लोकल न्यूज पेपर रक पत्रिका रक चिनि बां गाहाम सुया सब समय बरक चिनि बिरुद्ध सुइनाय जोंनो हामजा सुइनाय तै जोंनो पदे पद सागै जोंनो सकाकनाय इदानी पत्रिका माने जे आईपीएफटी रक मिसे जाबो रकनि साइमानि आबो ताताल आबो गथगया जों वान सही दंगो त्रिपुरा हास्टेओ तीन त्रिपुरा सारक न जों बाहाके मक्त्रिनाय तीन त्रिपुरा सारक न जों बाहाके चापनाय आबानि फर्मुला जों दिख्लाय दंगो हामबाय।